हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल आसाम GK Pt-i फरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो इन्डियान जिअग्राफिनि सिरिज बायदियै खोन्दो 4 एबा पार्ट 4 आव जोङो सफैबाय। गतिके आं सिगाङावनो बुंबोबाय थाखादों, बे कुइसनखौ आङो अलरेडि आसाम रिक्रुटमेन्ट डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय खालामनाय जादों होननानै आं बेयाव कुइसनफोरखौ बर'निनो लाबोनाय जादों आरो कुइसनफोरखौ बर'आवनो लिरनायनि बा लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो बुंनो हाया दासिमाव जानाखि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आसामनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बे रिक्रुटमेन्टआव जोङो मोनसे मिडियाम सेलेक्ट खालामनो मोनखादोंमोन, कुइसन पेपार मिडियाम सेलेक्शन खालामनो मोनखादोंमोन आरो बे मिडियाम सेलेक्शनखौ जोङो बर'फोरा निस्सय बांसिनानो बर' मिडियामनि सेलेक्ट खालामहरदों। गतिके आंनि बायदिब्ला मिडियाम सेलेक्ट खालामनो मोननाय हिसाबै बेयाव कुइसना बर'नि खालामहरदोंबा बेयो बर'निल' कुइसन फैगोन, बेनिखायनो आं बेयाव बर'नि लाबोनाय जादों। इंराजिनिफ्राय जेसेबां हायो एसेबां ट्रान्सलेट खालामनानै आं लाबोनो नाजादों बेयाव। आरो बबेबा सोदोबफोरा इंराजिनिफ्राय बर'आव लाबोनायाव गोरोबजोबाखै जानो हागौ आरो सोदोबफोरखौ आङो नागिरनानै बेबायदि हयथ' मोनजोबाखै जानो हागौ, गोरोबजोबनायबो नङाबो जानो हागौ बर'नि माखासे सोदोबफोरा। गतिके नोंथांमोनहा एसे मिलायनानै नायोब्लानो जाबाय, मिलायनानै गोरोबहोयोब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअ फारसे आवगायनोसै। दिनैनि ब्रैथि खोन्दो एबा पार्ट 4 नि जानाखि कुइसन, बे कुइसनखौ जोङो जागायनोसै। कुइसन नम्बर 1 आव दङ, गाहायनि बबे मोनसे रायजोआ सा सानजा रायजोनि 7 सिस्टाराव गोग्लैया? बेयाव मा होनदों, 7 सिस्टारखौ आं 7 सिस्टारावनो लाबोनाय जादों बेयाव, मानोना सासनि बिब' बिनानावनि फारियाव बबे मोनसेया गोलैया होनदों। सासनि बिब' बिनानाव होननानै बुंदों, 7 सिस्टार होननानै बुङो नर्थ इस्ट इन्डियाखौ। गतिके बे 7 सिस्टाराव बबे मोनसे स्टेटआ गोग्लैया? गाहायाव स्टेटफोर होनाय दङ, नर्थ इस्टनिनो जोबखा स्टेटआ, नाथायबा बबेबा मोनसे स्टेटआ 7 सिस्टाराव गोलैया। बेनिखायनो बे मोनसे 7 सिस्टाराव गोलैयै स्टेटखौ बेयाव सायख'नो दोननाय जादों। बबे मोनसेया गोलैया? अप्सनफोराव नायदो, आसाम, सिक्किम, मणिपुर, नागालेण्ड। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन आसामाबो नर्थ इस्टआवनो, सिक्किमाबो नर्थ इस्टआवनो, मणिपुराबो नर्थ इस्टआवनो आरो नागालेण्डआबो नर्थ इस्टआवनो। गतिके बेबो 7 सिस्टाराव गोलैयो, बेबो 7 सिस्टाराव गोलैयो, बेबो 7 सिस्टाराव गोलैयो, खालि बेयाव सिक्किमाल' 7 सिस्टाराव गोग्लैया। नर्थ इस्टनि स्टेटबाबो बियो सिक्किमा 7 सिस्टाराव गोग्लैया, मानोना 7 सिस्टार खालामनायनि उनावसो सिक्किमा गोदानै हाबदों एबा सिक्किमा गोदानै सेपारेट जादों। बेनिखायनो दासिमहालागै सिक्किमखौ 7 सिस्टाराव सोसनफानाय जायाखै। अदेबानि माब्लाबा जोङो गोसोआव लानांगौ, इन्डियायाव, भारतआव, नर्थ इस्टआव जोङो माब्लाबा 7 सिस्टारनि ब्रादार होननानै बुंनाय जायो सिक्किमखौ। गतिके जोङो गोसोआव ला, माब्लाबा हयथ'बा बेबायदिबो कुइसन फैनो हानाय। 7 सिस्टार, नर्थ इस्ट इन्डिया 7 सिस्टारनि बबे स्टेटखौ ब्रादार होननानै बुंनाय जायो होननानै बेबायदि फैनो हानाय, अब्ला सिक्किमा जागोन। सिक्किमखौ 7 सिस्टाराव लाफानाय जायाखै आरो माब्लाबा बेखौ 7 सिस्टारनि ब्रादार होननानै बुंनाय जायो। गतिके जोङो गोसोआव लादो। 2 नाम्बार सोंनायाव थांनि जोङो। नैबे 2 नाम्बार सोंनायखौ नाय। पाक्यं बिरखं जाहाज गाथोना बबेयाव दं होनदों? गाथोना बबेयाव दं होनदों? अप्सनफोराव दङ, आसाम, सिक्किम, मणिपुर, नागालेण्ड। नैबे मोनसे बिरखं गाथोन एबा एयारपर्ट, बे एयारपर्टआ बबेयाव दं होनदों? गोसोआव लादो। बेनि गुबै एन्सारा जाहैबाय सिक्किम। बेनि एन्साराबो सिक्किम। सिक्किमाव नैबे पाक्यं बिरखं जाहाज गाथोना दङ एबा एयारपर्टआ दङ सिक्किमाव, पाक्यंआ। नेक्स्टआव थांनि जोङो। 3 नम्बर सोंनायाव मा होनदों जों नायनि। 3 नम्बर सोंनायाव गाहायनि बबे मोनसे दैमायाव मेन्टाटिला बान्दोखौ बानायनाय जादों? मेन्टाटिला मोनसे डेम दङ, बे डेमखौ गाहायनि बबे मोनसे दैमानि सायाव बानायनाय जादों होननानै बुंदों। मेन्टाटिला बियो मोनसे डेम, बे डेमआ बबे दैमानि सायाव बानायनाय जादों बेखौ जोङो नायदो। अप्सनफोराव दङ, नर्मदा, बेतुवा, तपती आरो मोनसेया केन। बबे दैमानि सायाव बानायनाय जादों बेखौ जोङो नायबा नुगोन। बेनि गुबै एन्सारा जाहैबाय नैबे
बेथुवा दैमानि सायाव नैबे मेन्टाटिला बान्दोखौ बानायनाय जादों। मेन्टाटिला बान्दोखौ जों गोसोआव ला। आं सिगाङावनो बुंबाय थादों बेफोर गासिबो कुइसनफोरा बिराद इम्परटेन्ट आरो गुबुन गुबुन एग्जामफोराव आसामजों खुंजानाय बा स्टेटजों खुंजानाय नेशनेल लेभेल खुंजानाय गोबां एग्जामफोराव फैफ्लायबाय थानाय मोनफ्रोमबो कुइसनफोरा मोनसे नङा मोनसे एग्जामफोराव फैबाय थानाय। बेनिखायनो बेयाव आङो सेलेक्टेड लाबोनाय जादों कुइसनफोरखौ सायख' बासि ओंखायनो बेफोर कुइसनफोरा जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोननि आसामनि एग्जाम जानाखि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जानो फैगासिनो दं बेफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन होननानै आं सानदों। गतिके 4 नाम्बाराव थांनि जोङो। 4 नाम्बाराव मा दं? गाहायनि बबे मोनसे लैथोमानि महरा एस महरनि। बे ओरैबायदि कुइसना एसे मिलाया जादों। माने गाहायनि बबे मोनसे लैथोमाया एस महरनि जायो, एस शेपनि। माने मोनसे ओरैबायदि लैथोमा दं, असियान दङ, जाय असियाना एस महरनिनो। बे असियाना लैथोमाया एस महरनि जादों जाहैदों बे लैथोमाया। गतिके बे लैथोमाया मा? जोङो अपसनफोरखौ नायबा एसे थाल मोनखायो। अपसन होनाया भुल जादों निस्सय। एसियायाथ' असियान नंखाया, जों ओरैनो मिथिखायो। बेयाव लैथोमानि बाथ्रा बुंखादों। इउरपआबो असियान नङा, आफ्रिकायाबो असियान नङा। गतिके बेनि गुबै एन्सारा नैबे आटलान्टिक। जों गोसोआव लादो आटलान्टिक लैथोमाया एस महरनि जायोनो, एबा आटलान्टिक लैथोमाया एस महरनि। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो। 5 नाम्बार सोंनायाव मा दं नायनि? 5 नाम्बार सोंनायाव फैनि जों। भारतनि गोरानसिन थावनिया जादों। गाहायाव अपसन होनाय दङ। भारतनि बयनिख्रुइबो गोरानसिन थावनि जाहैदों। गोरानसिन ड्राइ प्लेस होननानै बुङो जायखौ। बे जाहैबाय भाटिन्डा। अपसनाव दङ भाटिन्डा, गान्धीनगर, जयसालमार आरो दरभांगा। बेनि गुबै एन्सारा बबेया? बेनि गुबै एन्सारा जाहैबाय अपसन ग, जयसालमार। नैबे जयसालमार सोनाब राजस्थानाव दङ बियो। जोङो बांसिन बेबायदि हट प्लेस, ड्राइ प्लेस आरो डिजार्ट प्लेस बेफोरखौ जोङो राजस्थानावनो मोननो हायो। गतिके बेबो नैबे ड्राइ प्लेस जायखौ बुंनाय जायो, बे ड्राइ प्लेसआबो राजस्थानावनो दङ। 6 नाम्बार सोंनायाव फैनि जोङो। 6 नाम्बार सोंनायाव मा होनदों? बबे मोनसे दैनि मोदोमा आन्दामान आरो निकबरखौ बोखावना दोनदोंनो? बबे मोनसे दैनि मोदोमा आन्दामान आरो निकबरखौ बोखावनानै दोनदोंनो? आन्दामान आरो निकबर बेयो मोनसे मा होनो इउनियन टेरिटरि। बे इउनियन टेरिटरिखौ बबे आन्दामान आरो निकबर बे मोननैजों बबे मोनसे दैनि मोदोमा बोखावनानै दोनदोंनो? गाहायाव अपसन दङ बाय अफ बेंगल, 11 डिग्री चेनेल, आन्दामान सी, ओमफ्राय मोनसेया 10 डिग्री चेनेल। बेनि गुबै एन्सारा मा? जोङो नायदो। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन, जों बयबो गोसोआव लादो, बेनि गुबै एन्सारा जाहैबाय 10 डिग्री चेनेल। बे एन्सारा जाहैबाय 10 डिग्री चेनेला आन्दामान आरो निकबरखौ मोननैजों गेजेरजों थुब्ला बोखावनानै दोनदों। नेक्स्टआव नायनि जोङो। 7 नाम्बार सोंनायाव मा दं जों नायनि। 7 नाम्बार सोंनायाव दं गाहायनि बबे ओनसोलखौ भारतनि राइस बल अफ इन्डिया होननानै मिथिनाय जायो? राइस बल अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो। आं बेखौ इंलिसावनो दोनदों, माने कुइसन फैयोबाबो हयथ' बेबायदिनो बियो इंराजियावनो फैगोन। राइस बल अफ इन्डिया बबे मोनसे ओनसोलखौ बुंनाय जायोनो भारताव? अपसनफोराव मा दं? कृष्णा, गोदावरी डेल्टा रिजन, केरेला, नर्थ तामिलनाडु, इन्ड' गेंगेटिक प्लेन, नर्थ ईस्ट रिजन। बबे मोनसे रिजनखौ एबा बबे मोनसे ओनसोलखौ राइस बल अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए, एबा गिबि अपसनानो जाहैगोन बेनि गुबै एन्सार। कृष्णा गोदावरी डेल्टा रिजनखौ राइस बल अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो। भारतनि मा होनो राइस बल अफ इन्डिया माने ओंखामनि एबा माइनि गामला, भारतनि माइनि गामला एबा माइनि थोरसि होननानै मिथिनाय जायोनो बेखौ। नेक्स्टआव थांनि जोङो। 8 नाम्बार सोंनायाव मा दङ जों नायनि। 8 नाम्बार सोंनायाव मा दं?
भारतनि बबे दैमाखौ होननानै बृद्धा गंगा मिथिनाय जायो? सरि, अप्शनफोरा कुइसनफोरा बेयाव एसे उल्टां फाल्टां जादों। माने बृद्धा गंगा होननानै बबे दैमाखौ मिथिनाय जायो? भारतनि बबे मोनसे दैमाखौ बृद्धा गंगा होननानै मिथिनाय जायो? गुबुन मोनसे मुं बियो बृद्धा गंगाया बबे मोनसे दैमाखौ बुंनाय जायो? गदाबरीखौ ना कृष्णाखौ ना नर्मदाखौ ना कावेरीखौ? बबे मोनसे दैमाखौ मा होनो बृद्धा गंगा होननानै मिथिनाय जायो भारतनि? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन, जों बयबो गोसोआव लादो, गदाबरी दैमाखौ बृद्धा गंगा होननानैबो मिथिनाय जायो। अप्शन 9 नाम्बार सोंनायाव थांनि जों। गाहायनि बबे रायजोआव बांसिन लांदां हा दङ एबा वेस्टेज प्लेस? गाहायनि बबे मोनसे रायजोआव, भारतनि रायजो बेबो मोनसे स्टेट, बबे मोनसे स्टेटआव, भारतनि बबे मोनसे स्टेटआव बयनिख्रुइबो लांदांसिन जायगा दङ एबा जायगाफोरा, हाफोरा ओरैनो लांदाङै गोग्लैसोनानै दङ, जेराव न' गैया, बिफां लाइफां गैया, बेबायदि गुवारसिन ओरैनो लांदां जायगा थानाय, वेस्ट जायगा थानाय, बेबायदि गुवारसिन थानाय रायजोआ माबायाव भारताव बबेयाव दङ? अप्शनफोराव दङ मध्य प्रदेश, आसाम, राजस्थान, तामिलनाडु। बेनि गुबै एन्सारा मा जागोन? जों बयबो मिथिखायो, राजस्थान। राजस्थानाव बेबायदि गुवारसिन ओरैनो गोग्लैसोनानै थानाय हाया लांदां जानानै दं, जेराव न' गैया, बिफां लाइफांफोर गैया, बेबायदि गुवारसिन जायगाया राजस्थानाव दङ। आरो जाहोना बेनो, राजस्थानाव बांसिन बालाहामा, आरो बालाहामानि थाखायनो निस्सय बेयाव बिफां लाइफांबो गैया आरो न'बो लुनानै थानो हानाय बेबायदि अबस्था गैया, जायनि थाखाय बेयाव लांदां जायगाया बांसिन जादों। गतिके बिनि गुबै एन्सारा राजस्थान। 10 नाम्बार सोंनायाव दङ। 10 नाम्बार सोंनायाव मा दं? गुवाहाटीया दैमानि बिन्दोआव दं। गुवाहाटीया बबे दैमानि बिन्दोआव दं होननानै बुंनाय जादों? कुइसना ब्रह्मपुत्र ना हुगली ना सने ना तीस्ता? बबे मोनसे? जों बयबो मिथिखायो, आसामनि हिसाबै गुवाहाटीया बबे मोनसे दैमानि बिन्दोआव दं? बयबो मिथिखायो जों। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे ब्रह्मपुत्र मिरुआव जोंनि गुवाहाटीया दङ निस्सय। नेक्स्टआव थांनि जोङो। 11 नाम्बार सोंनायाव दङ मा? 11 नाम्बार सोंनायाव दं, भारतनि बयनिख्रुइ दुइसिन इउटिआ मा? इउनियन टेरिटरि जायखौ बुंनाय जादों। आं बेयाव इउनियन टेरिटरिखौ इंराजियावनो दोननाय जादों, इउटिल' होननानै बुंनाय जादों आं। भारतनि बयनिख्रुइबो दुइसिन इउटिआ मा? इउनियन टेरिटरि। दामान एन्ड दिउ, दादर एन्ड नगर हावेली, लक्षद्वीप आरो पन्डुचेरी। बबे मोनसेया भारतनि बयनिख्रुइबो फिसासिन इउटि? हयथ' गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे लक्षद्वीप। लक्षद्वीपआ जाहैबाय भारतनि बयनिख्रुइबो फिसासिन बयनिख्रुइबो फिसासिन इउनियन टेरिटरि, इउटि जायखौ बुंनाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो। 12 नाम्बार सोंनायाव दङ मा? 12 नाम्बार सोंनायाव मा दं? आपाटानिस हारिखौ मोननाय जायो। जों सिगाङावबो निस्सय बे कुइसनखौ मोनबोखांबाय जानांगौ। आपाटानिस हारिखौ बबेयाव मोननाय जायो? आपाटानिस होननायनि मोनसे ट्राइब्स दङ। बे ट्राइब्सखौ बबेयाव मोननाय जायो? नागालेण्डआव, आसामाव, मणिपुराव, अरुणाचल प्रदेशआव। बेनि गुबै एन्सारा जों सिगाङावनो मोनबोखाबाय। बेखौ बबेयाव मोननाय जायो? अरुणाचल प्रदेशआव आपाटानिस होननाय मोनसे ट्राइबा दङ। बे बिराद इम्परटेन्ट कुइसन, गोबां एग्जामफोराव बियो दिनैसिम फैबाय जेनेरेल साइन्सआव। गतिके जोङो बयबो जेनेरेल नलेजआव बियो फैबाय जिकेआव, बेनिखायनो जोङो बेखौ गोसोआव लानो हायो। आपाटानिसआ अरुणाचल प्रदेशआव दङ। आपाटानिस होननाय मोनसे माहारि एबा ट्राइब्स। 13 नाम्बार सोंनायाव दङ, भारतनि जौसिन हाजो थिखिनिया मा? भारतनि जौसिन हाजो थिखिनि, निस्सय जोङो बेखौ मोनखांखाबाय, सिगाङावनो जोङो बेखौबो सावरायबोखांबाय। 13 नाम्बार सोंनाय, भारतनि जौसिन हाजो थिखिनिया मा? जों अब्लाबो जों नायदो, नन्दा देबि ना माउन्ट केटु ना माउन्ट एभारेस्ट ना कान्चनजंगा? बेनि गुबै एन्सारा बबेया? जों नायदो। बेनि गुबै एन्सारा जोङो सिगाङावनो सावरायबोखांबाय, केटु, जायखौ माउन्ट केटु होननानै बुंनाय जायो। बे माउन्ट केटुआनो जाहैबाय भारतनि सिङाव थानाय बयनिख्रुइबो जौसिन हाजो थिखिनि। नेक्स्टआव थांनि जोङो। 14 नाम्बार सोंनायाव मा दङ नायनि। 14 नाम्बार सोंनायाव दङ, भारतनि गोलावसिन दैमानि मुङा मा? भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमानि मुङा मा? बेखौबो निस्सय जोङो मोनबोबायमोन नामा? अब्लाबो नायदो। अप्शनफोराव दङ गंगा, नर्मदा, ब्रह्मपुत्र आरो गदाबरी। लंगेस्ट रिभार इन इन्डिया।
भारतनि बयनिख्रुइबो गोलावसिन दैमा लंगेस्ट रिभार इन इन्डिया जाय भारतावल' बोहैदों भारतावल' बोहैबाय थानाय दैमा बे जाहैबाय गंगा। जों गोसोआव लादो गंगाया भारतनि गेजेरावनो बोहैनाय बयनिख्रुइबो गोलावसिन दैमा। 25 नम्बर सोंनायाव थांनि जोङो भारतनि जौसिन दैबाज्रुमनि मुङा मा? दैबाज्रुम बेखौबो जोङो निसय मोनबोबायमोन वाटारफल जायखौ बुंनाय जायो भारतनि बयनिख्रुइबो जौसिन वाटारफला मा एबा जौसिन वाटारफल दैबाज्रुम होननानै बुंनाय जादों शिवसुन्दरम, जग, करदलाम, ओमफ्राय नैबे हागेनाकाल बबे मोनसेया भारतनि बयनिख्रुइबो जौसिन दैबाज्रुम? नैबे नैथिख' एबा जग जों सिगाङावनो मोनबोखादों जगआ जाहैबाय भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो जौसिन वाटारफल जग। 16 नम्बर सोंनायाव थांनि जोङो 16 नम्बर सोंनायाव मा होनदों गाहायनि बबे मोनसे राजा लामाया भारतनि गोलावसिन राजा लामा? जों बेखौ मोनाखैमोन निसय जोङो नायदो भारतनि which is the longest national highway of India in India भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो गोलावसिन राजा लामाया मा? बेयाव NH दं, NH4 दं, NH3 दं, NH2 दं, NH1 दं। That means National Highway 4, National Highway 3, National Highway 2, National Highway 1। बिनि गुबै एन्सारा मा? जोङो नायदो बिनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे ग नेशनेल हाइवे NH2। NH2आ जाहैबाय भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो गोलावसिन नेशनेल हाइवे एबा गोलावसिन राजा लामा जायखौ बुंनाय जायो। 17 नम्बर सोंनायाव थांनि जोङो सनाखौ गुबैयै मोननाय जायो जों जा गल्ड बे गल्ड एबा सना बे सनाखौ जोङो गुबैयै बहा मोननाय जायो होननानै बुंदों कलाराव, पान्ना, काटनी आरो खेत्री बे मायाव मोननाय जायो जोङो बांसिनै गोसोआव ला बेनि गुबै एन्सारा जाहैबाय नैबे कलाराव जोङो सनाखौ बांसिन मोननाय जायो एबा कलाराव जोङो सनाखौ गुबैयै मोननाय जायो। 18 नम्बर सोंनायाव थांनि जोङो 18 नम्बराव मा होनदों 18 नम्बराव मा होनदों भारताव बांसिन संख्रि दिहुनग्रा रायजोआ जाबाय भारताव बयनिख्रुइबो बांसिन संख्रिखौ बबे स्टेटआव दिहुननाय जायो? तामिलनाडु, महाराष्ट्र, गुजरात, आसाम। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन गुजरात। जों सिगाङाव मोनबोखांबाय बे कुइसनखौबो गुजरातआव जोङो भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन संख्रि दिहुननाय जायो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 19 नम्बर सोंनायाव थांनि 19 नम्बर सोंनाया मा होनदों खैला दिहुननायाव भारतनि मासिया बेसेबां होनदों थारमाने मा खैला दिहुननायाव भारतनि मासिया बेसेबां? वर्ल्डनि गेजेराव खैलाखौ भारतआ बेसेबां पजिसनाव दङ खैला दिहुननायाव? बे जाहैबाय नैथि, ब्रैथि, थामथि आरो सेथि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा ब्रैथि। भारतआ वर्ल्डनि गेजेराव ब्रैथि मासियाव दङ ब्रैथि मासि जायगा आवग्रिनानै दं ब्रैथि मासि आवग्रिनानै दं खैला दिहुननायाव वर्ल्डनि गेजेराव। 20 नम्बर सोंनायाव मा दङ भारतनि बांसिन खैला मोनग्रा थावनिया जाबाय खैलाखौ भारतआव बबे जायगायाव बांसिन मोननाय जायो? भारतनि गेजेराव बबे जायगायाव बांसिन खैला मोननाय जायो? बे जाहैबाय गिरिदिह, झारिया, बकार, रानीगंज। बबेयाव बांसिन खैला मोननाय जायो भारतनि गेजेराव? बे जाहैबाय नैबे रानीगंजआव बयनिख्रुइबो बांसिन खैला मोननाय जायो भारतनि गेजेराव। नेक्स्टआव थांनि जोङो 21 नम्बर सोंनायाव मा दं नायनि 21 नम्बर सोंनायाव दङ भारतनि गिबिसिन जायगाया जाबाय भारतनि बयनिख्रुइबो गिसिसिन जायगा वेटेस्ट प्लेस जायखौ बुंनाय जायो वेटेस्ट प्लेस गिसिसिन जायगाया जाहैबाय जोङो अपसनखौ नायबानो डाइरेक्ट मिन्थिखायो मौसिनरामानो भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो गिसिसिन जायगा एबा थावनि मौसिनराम जों बयबो गोसोआव ला बांसिन अखा हाग्रा जायगायाबो बेनो। 22 नम्बर सोंनायाव दङ भारतनि बबे थावनियाव गोथां थावनि दिहुनग्रोनाय जादोंमोन भारतनि गेजेराव बबे मोनसे जायगायाव बयनिख्रुइबो गिबिसिन जायखौ जों वेल रिफाइनारि होननानै बुंनाय जायो भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो सिगांसिन वेल रिफाइनारि थाव दिहुनग्रा गोथां थावनि दिहुनग्रा जायगा बबेयाव दङ गिबिसिन होननाय जादों एबा दिहुनग्रोनाय जादोंमोन? अपसनफोराव मा दं अंक्लेश्वर, दिग्बै, गुवाहाटी, नाहरकाटिया। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन जों बयबो गोसोआव लादो बेनि गुबै एन्सारा दिग्बैयावनो बयनिख्रुइबो बांसिन गोथां थावखौ
बयनिख्रुइबो गिबिसिन गोथां थावखौ दिहुननाय जादों भारतनि गेजेराव आरो दिग्बैया निसय आसामावनो दङ। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 23 नम्बर सोंनायाव मा दङ नायनि। 23 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि बबे मोनसे रोखोमनि हाया साहा आबादनि थाखाय साबसिन? साहा आबाद मावनो थाखाय मा रोखोमनि हाया बयनिख्रुइबो साबसिन होननानै बुंनाय जादों? जों सिगाङाव मोनबोदोंमोन मा हाया मोनबेसे रोखोमनि दं होननानै गासै 6 रोखोमनि हा मोननाय जादों जोङो। बबेबा सोरबा सोरबा हाखौ जों 9 आरो 10 रोखोमहालागै बुंनो नागिरो। गतिके हाखौ जोङो सिगाङाव मोनबोदोंमोन 6 रोखोमनि। गतिके मा रोखोमनि हाया साहा आबादनि थाखाय साहा आबाद मावनो थाखाय बबे रोखोम हाया बयनिख्रुइबो साबसिन होननानै बुंनाय जादों? बेयाव मा होनदों? अपसनफोराव गोसोम हा दङ, गोजा हा दङ, अन्थाइआरि हा दङ आरो गोजौनि गासिबो। बबे मोनसे हाया साहा आबाद दिहुननायनि थाखाय बयनिख्रुइबो साबसिन होननानै बुंनाय जादों? बेनि गुबै एन्सारा जाहैबाय नैबे अन्थाइआरि हा होननानै बुंनाय जायो। लेटेराइट सयल्स जायखौ इंराजियाव बुंनाय जायो लेटेराइट सयेल। जों गोसोआव लादो लेटेराइट सयेल होननानै बुंनाय जायो। जों बयबो गोसोआव ला। आं अन्थाइआरि होननानै बुंनाय जादों बेखौ बर'आव। अन्थाइआरि हाया साहा आबादनि थाखाय जोबोद मोजां जाहैदों। नेक्स्टआव थांनि जोङो 24 नम्बर सोंनायाव मा दङ? भारतआव कटन जिनि मिलखौ बबेयाव बानायग्रोनाय जादोंमोन? कटन जिखौ भारतआव बबे जायगायाव बानायग्रोनाय जादोंमोन? बे अपसनफोरा जाहैबाय गुवाहाटी, चेन्नाइ, मुम्बाइ, कलकाता। बबे जायगायाव बयनिख्रुइबो सिगांसिन कटन जि बानायग्रोनाय जादोंमोन भारतआव? बे जाहैबाय अपसन घ कलकाता। कलकातायाव बयनिख्रुइबो गिबिसिन कटन जिखौ बानायग्रोनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो एबा दिनैनि बयनिख्रुइबो जोबथा कुइसन नायनि जोङो 25 नम्बर सोंनायाव मा दं? देरसिन हादरमाया जादों। जों बयबो मिथिखायो आरो सिगाङावबो जों सावरायबोखाबाय बेखौ LP-फ्रावनो जोङो मोनबोबाय थाखाबाय। देरसिन हादरमाया जादों एसिया, आफ्रिका, इउरप, सा आमेरिका। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन एसिया। एसियानो मुलुगनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन हादरमा। गोसोआव लादो। स' लोगोफोर गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय। आं बे भिडिअखौ नोंथांमोननि जाय बिथांमोनहा बर' मिडियाम सेलेक्ट खालामहरबाय कुइसन पेपाराव बिथांमोननि थाखाय आङो बेखौ लानानै फैनाय जादों। गतिके नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला आरो बेबायदिनो जुदि भिडिअ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे आंनि चेनेलखौ सोरजि दा क्रिएटिभिटि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो बेल आइकनखौबो थुनानै लायो। आरो बेल आइकनखौ थुनाय लोगो लोगो आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव आंनि भिडिअनि नटिफिकेसना सिगांग्रो नोंथांनाव सहैगोन। गतिके साबस्क्राइब खालामनानै जाहाथे बेल आइकनखौबो थुयो आरो आंनि कुइसन सावरायनाया माब्लाबा मायाबा गोरोन्थि जादोंब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो आरो माब्लाबा माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरो। बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय। लोगोसे नोंथाङा जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला जाहाथे सोरनोबा फोरमायनांगौ दङब्ला शेयार खालामनानै फोरमायहरदो। आं बेखौबो गुरैयै खावलायनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।